बे निउसा गोजाम A for X, B for bat. अन्थाव बाथाव गथ'फोर सांग्रां जा बिमा बिफाया सनानि मिजिं थायो राजनीति लगे एकता आनार कारणे राजनीति लगे समाजन उन्नयन करार कारणे प्रमोद बर'आथ' बे खोथाखौ बुंनानै लानो हाया नालाय बिनि थाखायनो रायजो राजाफोर आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' बिथांखौ अर्डार होदों प्रमोद बर'आ प्रमोद बर' बावबाय नामा प्रमोद बर' सार गामसा गाननानै हाग्रामा महिलारि सारखौ लाख लाख बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव रायजो राजाफोरखौ लानानै गामसा गाननानै हाग्रामा महिलारि सारखौ प्रमोद बर'आ आसि थुयै थुयै रायदोंमोन बावबाय नामा प्रमोद बर' सार এই তালিকা আপোনালোকক জনাই আছো এই তালিকা যাৰ যাৰ নাম আহিছে কিন্তু এবাৰ বিপদ নিশ্চিত কিন্তু হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে কয় হিমন্ত বিশ্ব শৰ্মাক বিটিচিত সোমাব নিদু চকচোন কিমান সাহস সাংবাদিক সকলে মই ভাত পানী তাতে এৰেঞ্জ কৰি দিম এক মাহমান থাকক তাতে बावबाय नामा प्रमोद बर' सार गामसा गाननानै आसि थुयै थुयै लाख लाख बर' बिमा बिफाखौ लानानै गावनि बिदा फंबाय बिब' बिनानावफोरखौ लानानै रायजो राजाफोरखौ लानानै बिटिसि एकर्डखौ आसि थुयै थुयै गामसा गाननानै हाग्रामा महिलारि सारखौ बुंदोंमोन बिटिसि एकर्डआ बर'फोरनि थाखाय थोजासे नङा दिनैनि समाव साफा सानै इउटुबारफ्रा प्रमोद बर'खौ आसि थुनानै बुङोबा प्रमोद बर'नि आगदा आखि मानो दुखु मोनो दिल्ली सरकार आसाम सरकार एक्सएनडिपिफोरनि सिलाइखौ जमा होनो हादों दिल्ली सरकार आसाम सरकारनि खाथियाव जोबोद बाखनायथाव एक्सएनडिपिफोरनि सिलाइनि दामा जोंनि बर' माहारिनि रायजो राजाफोरनि दालां बानायनो हानाय लामा बानायनो हानाय स्कुलफ्राव दैखर फायखाना बानायनो हानाय सिलाइनि दामा बुंनो थाङोबा 4 लाख करि होदों दिल्ली सरकार आसाम सरकारा गोरोबनानै बे जोबोद बाखनायथाव एक्सएनडिपिफोरनि सिलाइखौ दिल्ली सरकार आसाम सरकारनि खाथियाव जमा होनो हादों जोबोद बाखनायथाव नाथाय एक्सएनडिपिफोरनि सिलाइया बा सिलाइनि दामा बर' रायजो राजाफोरनि गामियाव थांग्रा दालांफोरखौ बानायनो हानाय लामा बानायनो हानाय बे सिलाइनि दामफ्रा बुंनो थाङोबा नाथाय प्रमोद बर' सारा एक्सएनडिपिफोरनि सिलाइखौ फाननानै जादों होननानै बुंबाबो जेबो लस गैया মই মাক দেউতাক আৰু অভিভাৱকসকলক বাৰে বাৰে কৈ আছো আপোনাৰ ল'ৰা ছোৱালী আপোনাৰ সন্তানক যদি আমি ধৰি লৈ আহো আমাক বেয়া নাপাব কিন্তু भिडिअनि फुथियाव खोनाखाबाय आसाम पुलिसा सांग्रां खालामदों अन्थाव बाथाव गथ'फोरखौ सांग्रां खालामदों गावनि जोनोमगिरि बिमा बिफाफ्राबो सांग्रां जा गावनि बिमा बिफायाबो गावनि गथ'खौ अननानै गावनि गथ'आ लेखा फरायनो बानानै मबाइल नायो स्कुलाव थांनोसैयाव मबाइल नायो स्कुल गखांनानै मबाइल नायफैयो सांग्रां जा बिमा बिफायाबो सांग्रां जा आरो गावनि गथ' गथायफ्राबो सांग्रां जा सोरबाफोर न' खाथिनि बा गामिनि सोरबा गेदेर गोलावफ्रा गामिनि मानसिफ्रा सावगारि एड्रेस हरोबानो सोरबा गथ' मानसिया मबाइल नायनानै थायो सोरबा बिमा बिफाया गावनि गथ'नो मबाइल दांनो होयो बेबायदि गथ' गथायखौ सोर समाधान खालायगोन सोरनिबा गथ'आ सोरनिबा गथ'नि मबाइल लानायखौ नुयोबा सोरबा गथ'आबो सोलोङो बिनि थाखायनो आसाम पुलिसा सांग्रां खालामदों जायफोर बिमा बिफाया गावनि गथ'नि सायाव मिजिं थायो गावनि गथ'आ लेखा गोरों जानानै गावनि गथ'आ मोजां साख्रि बाख्रि लानानै गावनि बिमा बिफाखौ बोराय बुरि जायोबा गावनि गथ' गथाया जाहाथे आबदाल लानो हायो मिजिं थायो बिमा बिफाया मिजिं थायो जोबोद मिजिं थायो उन्दैनिफ्राय दाव दाव खिथु सुना होनानै गावनि गथ'खौ समायना रमायना देलायहोनानै फेदेरनानै आसि दांनाय गुस्ति एरनाय गावनि गथ'खौ आबदाल लानानै फोरोङो गावनि गथ'खौ जोबोद अनो दाव गावनि गथ'खौ बोरै फंसे बुनो गावनि गथ'खौ बोरै फंसे रायनो रावबो हाया गावनि गथ'नि सायावनो सनानि मिजिं थायो गावनि गथ'आ लेखा गोरों जायोबा गावनि गथ'आ लेखा गोरों जानानै साख्रि बाख्रि लानो हायोबा बोराय बुरि जायोबा गावनि गथ' गथायानो गावनि बिमा बिफाखौ आबदाल लायो মই মাক দেউতাক আৰু অভিভাৱকসকলক বাৰে বাৰে কৈ আছো আপোনাৰ ল'ৰা ছোৱালী আপোনাৰ সন্তানক যদি আমি ধৰি লৈ আহো আমাক বেয়া নাপাব কিন্তু কিয়নো আমি বাৰে বাৰে কৈ আছো সৰু সৰু ল'ৰা ছোৱালীয়ে এতিয়া পঢ়াৰ বয়স মোবাইল চোৱাৰ বয়স নহয় স্কুলত যোৱাৰ বয়স আমাৰ হাতত ডেইলি ফটো আৰু নাম আহি পৰিছে যিবিলাকে এনি টাইম মোবাইল চাই থাকে যিবিলাকে মোবাইলত গেম খেলে পঢ়া শুনা নকৰে ভাত নাখায় স্কুলত যাব নিবিচাৰে সেই সকল ল'ৰা ছোৱালীক চিনাক্ত কৰি প্ৰতিদিনে নামৰ তালিকা প্ৰকাশ পাই আছে আৰু আমি বাৰে বাৰে এই তালিকা আপোনালোকক জনাই আছো এই তালিকা যাৰ যাৰ নাম আহিছে কিন্তু এবাৰ বিপদ নিশ্চিত কিন্তু আমাক বেয়া নাপাব মাক দেউতাকসকলক কৈছো আপোনাৰ ল'ৰা ছোৱালী আপোনাৰ সন্তান আমি লৈ আহিম ধৰি লৈ আহিম আমি আজি কাৰ নাম আহিছে মই ক'ব বিচাৰিছো এই নাম অহাবিলাক যদি এই ভিডিঅ' চোৱাৰ পাছত যদি ভাল হ'ম বুলি নকয় মোবাইল নাচাওঁ বুলি নকয় পঢ়া শুনা কৰিম বুলি নকয় তেনেহ'লে কিন্তু আমি লৈ আহিম কাৰ নাম আহিছে চাই লওক
বজালী ঘটবৰ খাদেৰীৰ চন্দ্ৰস্মিতা বৰুৱাৰ সন্তান অমৃতা কাশ্যপ বৰুৱাৰ নাম আহিছে এইখন লিষ্টত মনত ৰাখিব কিন্তু আজিৰ পাছত যদি ভাল হম বুলি নকয় কিন্তু কথা বেয়া আছে চন্দ্ৰস্মিতা বৰুৱাই কিতাপ নপঢ়ে স্কুলত যাব নিবিচাৰে আৰু স্কুলত গলে ক্লাছৰুমত নাথাকে বুলি আমি গম পাইছো গতিকে সাৱধান বৰপেটাৰ মুকিয়াল গাঁৱৰ মৌলানা ছফিউৰ ৰহমান আৰু খাতিমা খাতুনৰ সন্তান আবু হুৰাই ইৰা আৰু সানিফা মুছলমান নাম আহিছে স্কুলত যাব নিবিচাৰে মোবাইল নিদিলে কান্দে গতিকে সাৱধান এই ভিডিঅ' চোৱাৰ পাছত যদি ভাল হম বুলি নকয় তেতিয়াহ'লে বিপদ নিশ্চিত যদি ভাল হম বুলি কয় ভয় কৰাৰ কোনো প্ৰয়োজন নাই বৰপেটাৰ গান্ধীনগৰৰ জিয়ান তালুকদাৰ আৰু জিয়ানচি তালুকদাৰৰ নাম আহিছে কেৱল ফ্ৰী ফায়াৰ গেম খেলে কিতাপ পঢ়িব দিলে মুখে মুখে তৰ্ক কৰে এইকাৰণে নাম আহিছে গতিকে সাৱধান মাক দেউতাকসকলক ক'ব বিচাৰিছো আমাক বেয়া নাপাব কিন্তু আপোনাৰ সন্তান আপোনাৰ ল'ৰা ছোৱালীক আমি ধৰি লৈ আহি যি ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিব লাগে সেই ব্যৱস্থা আমি গ্ৰহণ কৰিম আলফালা একাডেমীত পঢ়ি থকা বুৰহানুদ্দিনৰ সন্তান নাইমা ফিৰদৌছৰ নাম আৰু ফটো আহিছে নাইমা ফিৰদৌছ পঢ়া শুনাত একদম মন নকৰে আৰু বহুত মোবাইল চাই বুলি আমি গম পাইছো গতিকে সাৱধান কিন্তু মৰিগাঁৱৰ ধূপগুৰিৰ ৰেজিবুল ইছলাম আৰু নাজমা বেগমৰ সন্তান ৰৌছলিন নেহনা অঞ্জুমৰ নাম আহিছে মন দি নপঢ়ে কেৱল চকলেট খাব বিচাৰি থাকে আৰু বহুত মেকআপ কৰে আৰু বহুত মোবাইল চাই সেইকাৰণে নাম আহিছে আৰু ফটো আহিছে গতিকে সাৱধান এই ভিডিঅ' চোৱাৰ পাছত যদি মোবাইল নাচাওঁ বুলি নকয় পঢ়িম বুলি নকয় তেতিয়াহ'লে কিন্তু বিপদ নিশ্চিত দিব্য আৰু স্বপ্নালী কোঁৱৰৰ সু সন্তান আয়ুষ কোঁৱৰ অনবৰতে খেলি থাকে আৰু মোবাইল চাই থাকে আৰু ভালদৰে নপঢ়ে সেইকাৰণে নাম আহিছে গতিকে সাৱধান কৰিমগঞ্জৰ লস্কৰবাৰীৰ লাচিত আহমেদ লস্কৰ আৰু জামিলা ইয়াতমিনৰ সু সন্তান আৰচিয়া আহমেদ লস্কৰ আৰু আনচিয়া আহমেদ লস্কৰৰ নাম আৰু ফটো আহিছে বেয়া কথা কয় বুলি আমি জানিব পাৰিছো কেৱল চিপছ খায় পঢ়া শুনাত মন নিদিয়ে আৰু এনি টাইম মোবাইল চাই থাকিব বিচাৰে গতিকে সাৱধান এই ভিডিঅ' চোৱাৰ পাছত যদি ভাল হম বুলি নকয় আমি ব্যৱস্থা লওঁ আমি উঠাই লৈ আহিম আমাক বেয়া নাপাব আমাক ভুল নুবুজিব কিন্তু মই বাৰে বাৰে কৈ আছো এতিয়া তোমালোকৰ পঢ়াৰ বয়স পঢ়িব লাগে মা দেউতাৰ কথা শুনিব লাগে এতিয়া তোমালোকৰ মোবাইলত গেম খেলাৰ বয়স নহয় হৈৰাবাৰী চহৰীয়া গাঁৱৰ চিৰাজুল ইছলামৰ সন্তান মাহিন আল হাছানৰ নাম আহিছে এইখন তালিকাত গোটেই দিনটো চাইকেল চলাই থাকে আৰু বহুত মোবাইল চাই থাকে বুলি আমি গম পাইছো গতিকে সাৱধান কিন্তু লখিমপুৰ সান্দখোৱাৰ আয়ান দত্তৰ নাম আৰু ফটো আহিছে কেৱল মোবাইল চাই থাকে মাক দেউতাকৰ কথা নুশুনে বজালীৰ পতা গাঁৱৰ লুৎফুৰ ৰহমানৰ সন্তান এনিছা আৰু লেইলা আৰ্জুৰ নাম আহিছে মাক দেউতাকৰ কথা নুশুনে দুষ্ট কৰে ভালদৰে নপঢ়াৰ বাবে গতিকে সাৱধান যোৰহাটৰ সুকামফাৰ নাম আহিছে বেছিকৈ মোবাইল চোৱাৰ বাবে সাৱধান বঙাইগাঁৱৰ পঞ্চগাঁৱৰ PT1ৰ কৰিস্মিতা আৰু ধৰতৈবৰ ৰয়ৰ নাম আহিছে মাক দেউতাকৰ কথা নুশুনে ভালকৈ নপঢ়ে আৰু এনি টাইম মোবাইল চাই থাকিব বিচাৰে গতিকে সাৱধান কৰিস্মিতা আৰু ধৰতৈব এই ভিডিঅ' চোৱাৰ পাছত যদি ভাল হম বুলি নকয় তেনেহ'লে আমি যি ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিব লাগে সেই ব্যৱস্থা আমি গ্ৰহণ কৰিম যোৰহাটৰ পুঠি নদী গোহাঁই গাঁৱৰ প্ৰিয়াঞ্চু হাজৰিকাই মোবাইলত গেম খেলে বুলি আমি জানিব পাৰিছো পঢ়া শুনাত মন নিদিয়ে মাক দেউতাকৰ কথা শুনিব নিবিচাৰে গতিকে সাৱধান বৰপেটাৰ বৰগোপাৰ বিজিত কলিতাৰ নামো আহিছে এইখন লিষ্টত এনি টাইম মোবাইল চাই থাকে গতিকে যিসকলৰ নাম আৰু ফটো আহিছে সাৱধান আজিৰ পাছত যদি ভাল হম বুলি নকয় এনেকুৱা বেয়া অভ্যাস যদি ত্যাগ নকৰে তেনেহ'লে যি ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিব লাগে সেই ব্যৱস্থা আমি গ্ৰহণ কৰিম ফটোত দেখিছে আমি কেনেদৰে দুষ্ট ল'ৰা ছোৱালীসকলক লৈ আহি আছো যেতিয়া পিটন দিছো চবে ভাল হম বুলি কৈছে সেইকাৰণে আপোনালোকক সকীয়াই দিছো সেইকাৰণে বাৰে বাৰে আপোনালোকক কৈ আছো আপোনালোকৰ সন্তানক ভাল কৰক নহ'লে কিন্তু আপোনাৰ সন্তানৰ ব্যৱস্থা আমি লৈ আছো আৰু এইখিনিতে ক'ব বিচাৰিছো যিসকলৰ এনেকুৱা দুষ্ট ল'ৰা ছোৱালী আছে এনি টাইম মোবাইল চাই থাকিব বিচাৰে গেম খেলে স্কুলত নাযায় পঢ়া শুনা নকৰে মাক দেউতাকৰ কথা নুশুনে অনতি পলমে আমাৰ লগত যোগাযোগ কৰক খবৰ দিয়ক ঠিকনা দিয়ক নাম দিয়ক ফটো দিয়ক 7099014710 নাম্বাৰটো আপোনালোকে এই মুহূৰ্তত টুকি ৰাখক যিকোনো মুহূৰ্তত যিকোনো সহায়ৰ বাবে আমাক ফোন কৰক আমি যি ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিব লাগে সেই ব্যৱস্থা আমি গ্ৰহণ কৰিম এয়া ধেমালি কথা নহয় गावनि गथ'खौ फंसेबो रायला गावनि गथ'आ बिमा बिफानि अननाय मोननानै गावनि गथ'फ्रा अख्रा जाबाय बिनि थाखायनो सोरबा गथ'फ्रा लेखा नायनांगौ टाइमाव मबाइल नायबाय लेखा फरायला गथ' गथायफ्रा मबाइल नायनानै जुदि थायोबा लेखाबो रोंला जेबो रोंला अब्ला बिमा बिफाखौ उननि समाव बोरै फिगोन बिमा बिफाखौ बोरै आबदाल लागोन जाय गथ'फ्रा मबाइल नायनानै साननि हरनि मबाइल नायोबा बे गथ'आ मालाबाबो मोजां जाया जायफोर लेखा गोरों जानानै मबाइल नायनाय जायफोर गावनि बैसोजों मबाइल नायनाय बेफोरो बेलेग जाय गथ'फ्रा लेखा नायनांगौ टाइमाव मबाइल नायबाय जाय गथ'फ्रा लेखा मखास्थ' लानांगौ टाइमाव मबाइल नायबाय बेयाव बोरै लेखा फराफोरखौ गोसोआव थानो बिनि थाखायनो आसाम पुलिसा मोनसे लामा दिहुनदों आसाम पुलिसा मोनसे राहा दिहुनदों आसाम पुलिसा सोरबा गावनि बिमा बिफाया गावनि गथ'खौ दाव दाव अननानै गावनि गथ'नो मबाइल लानो होयो नाथाय बे सासे गथ'नि
दारैनो हाजारथा गथ'आ गाज्रि जायो। मानो होनोबा आमोखानि फिसाला आमोखानि फिसाजोआ मबाइल नायदों। सोरनिबा गथ' गथाया सोरनिबा गथ'नि मबाइल नायनायखौ नुयोबा बै गथ'आबो मबाइल लानो लुगैयो। बिनि थाखायनो आसाम पुलिसा सांग्रां खालामदों। आसाम पुलिसा बिमा बिफायाबो सांग्रां जानांगोन आरो गथ' गथायाबो सांग्रां जानांगोन। बे सांग्रांखौ आसाम पुलिसा लाबोदों। मानो होनोबा माखासे गथ' गथायफोरनि लेखा फरायनाय, बिमा बिफाफोरजों थेरफाथिनाय, गेदेर गोलावफोरनि खोथा मानिला। जाय गथ'फ्रा उन्दै बैसोआवनो ड्राग्स फाग्ला जाबाय, जुमाय फाग्ला जाबाय, बिमा बिफानि खोथा मानिला, गेदेर गोलावफोरनि खोथा मानिला, गाव गावनि बिमा बिफाजों गावनि गथ' गथायफ्रा बुलायफिननो नागिरो, थेरफाथियो। बेबायदि गथ'फोरखौ बोरै फोसाबगोन? बिनि थाखायनो आसाम पुलिसा मोनसे राहा लामा दिहुनदों। बिमा बिफाया गावनि गथ'खौ फंसेबो रायनो हाला, फंसेबो बुनो हाला। गावनि गथ'खौ फोसाबनोबा, लेखा गोरों खालायनोबा रायनांगोनबो, फंसे फंनै बुनांगोनबो। दा जायफोर दाव दाव अननानै गावनि गथ'खौ फंसेबो रायनोबो हाला, बुनोबो हाला, गावनि गथ'खौ जोबोद रायनो बुनो दुखु मोनो। बिनि थाखायनो सोरबाफोर न' खाथिनि मानसिया, गामिनि मानसिया सोरबा गथ'आ मबाइल नायबाय थायोबा, स्कुलाव थांनोसै समाव मबाइल नायनाय, स्कुलनिफ्राय फैनानै मबाइल नायनाय, बेबायदि गथ'फोरखौ पुलिस थानायाव लांनानै जुदि सेन्स जायाबा जेलावबो हरनो गोनां जानो हागौ। 3 मास जेल। जाय गथ'फ्रा बिमा बिफानि अननाय दाव दाव मोननानै गावनि न'आव एसि रुमाव फांखा लानानै गावनि न'आव जेरैबायदि नांगौ बेबायदि बिमा बिफानि दाव दाव अननाय मोननानै जोबोद बिमा बिफानि खोथा मानिला, न' सिङावनो एसि लगायनानै, फांखा लगायनानै गावनि न' सिङावनो मबाइल नायबाय थानाय, गेम गेलेबाय थानाय, बेबायदि गथ' गथायफोरखौ जायफोर बिमा बिफाया फोसाबनो हाला, जाय बिमा बिफाया गावनि गथ'नि सायाव मिजिं थायो, बिमा बिफानि मिजिंखौ फैमाल खालायनाय, बे गथ'फोरखौ फोसाबनो थाखाय आसाम पुलिसा मोनसे राहा लामा दिहुनदों। बिनि थाखायनो आसाम पुलिसखौ हाजार हाजार बयबो बिमा बिफाफ्रा थेंक्स हरनांगोन। आरो लोगोसे प्रमद बर'आ गामसा गाननानै लाख लाख गावनि साखाथियाव लानानै हाग्रामा महिलारि सारखौ रायदोंमोन, बखिदोंमोन। दिनैनि समाव प्रमद बर'खौ सोरबा इउटुबारफ्रा बुङोबा प्रमद बर'नि आगदा आखि दुखु मोनो। Bye.
निउसा गोजाम आरो बे निउसा थांनाय बोसोरनि जि मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि आनसलिक राजखान्थि दोलो UPPL आरो BPF खौ बुजाबुजिनि आधाराव खौसेयै लामा हान्थिलांनो हायो नामा बा बुजाबुजिनि आधाराव हाबा मावलांनो हायो नामा बर' हारिनि स्वार्थ आरो बिटिआरआव रायजो जानाय गुबुन गुबुन हारिसाफोरनो मोनसे कन्फिडेन्स होनानै बर' हारिनि स्वार्थनि थाखाय हाबा मावलांनो हायो नामा बे मोनसे जोंनि आपिलमोन 2024 2024 आरो बे गोजाम निउसखौ DY365 बेखौ दामफिननानै होदों दा नैबे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनियाव UPPL आरो BPF खौ खौसे खालामनायनि जेबो एजेन्डा गैथ'वा बा जेबो थांखि गैथ'वा बेबायदि इनिशियेटिभबो गैया किन्तु जोङो कमन मोनसे डिउटि आरो रेसपन्सिबिलिटिखौ नोजोर होनानै जोङो आपिल खालामबाय थादों जे बोरैबा मोननै हान्जाजों खौसेयै लामा हान्थिनो हायो नामा दा बेयो बेसेबां बास्तब बेयो बेसेबां प्रेक्टिकेल जाहैगोन ना जाहैया बे मोननै दोलोनि बिबानगिरि दैदेनगिरि नेतृत्वआसो बिनि जि जाफुंसारनाय बा बेनि लामाखौ बिथांमोनासो थिग खालामगोन दा बेखायनो बे रिसेन्टलि जि निउस मोनसे ओंखारदों बेयो गोजाम निउस आरो एबसुनि आखायाव मोननै राजखान्थि दोलो आनसलिक राजखान्थि दोलो UPPL आरो BPF खौ खौसे खालामनायनि दिननि तारिखआव जेबो बेबायदि एजेन्डा आरो जेबो गोदान डिसिसन गैया बे बाथ्राखौ आं फोरमायबाय आरो बे मोनसे मोजां निउसमोन नाथाय जोङो लुबैयो जे बर' हारिया जेब्लायबो खौसे लामा हान्थिनांगौ खौसे हाबा मावलांनांगौ आरो हारिनि स्वार्थखौ नायनानै बड'फानि स्वार्थखौ नायनानै हारि दानायनि थाखाय जोंनि राजखान्थिया जाति दानायनि थाखाय जाहाथे पलिटिक्सआ जायो बेखौ नोजोर होनांगौ बे निउसा गोजाम आरो बे निउसा थांनाय बोसोरनि जि मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि आनसलिक राजखान्थि दोलो UPPL आरो BPF खौ बुजाबुजिनि आधाराव खौसेयै लामा हान्थिलांनो हायो नामा बा बुजाबुजिनि आधाराव हाबा मावलांनो हायो नामा बर' हारिनि स्वार्थ आरो बिटिआरआव रायजो जानाय गुबुन गुबुन हारिसाफोरनो मोनसे कन्फिडेन्स होनानै बर' हारिनि स्वार्थनि थाखाय हाबा मावलांनो हायो नामा बे मोनसे जोंनि आपिलमोन 2024 2024 आरो बे गोजाम निउसखौ DY365 बेखौ दामफिननानै होदों दा नैबे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनियाव UPPL आरो BPF खौ खौसे खालामनायनि जेबो एजेन्डा गैथ'वा बा जेबो थांखि गैथ'वा बेबायदि इनिशियेटिभबो गैया किन्तु जोङो कमन मोनसे डिउटि आरो रेसपन्सिबिलिटिखौ नोजोर होनानै जोङो आपिल खालामबाय थादों जे बोरैबा मोननै हान्जाजों खौसेयै लामा हान्थिनो हायो नामा दा बेयो बेसेबां बास्तब बेयो बेसेबां प्रेक्टिकेल जाहैगोन ना जाहैया बे मोननै दोलोनि बिबानगिरि दैदेनगिरि नेतृत्वआसो बिनि जि जाफुंसारनाय बा बेनि लामाखौ बिथांमोनासो थिग खालामगोन दा बेखायनो बे रिसेन्टलि जि निउस मोनसे ओंखारदों बेयो गोजाम निउस आरो एबसुनि आखायाव मोननै राजखान्थि दोलो आनसलिक राजखान्थि दोलो UPPL आरो BPF खौ खौसे खालामनायनि दिननि तारिखआव जेबो बेबायदि एजेन्डा आरो जेबो गोदान डिसिसन गैया बे बाथ्राखौ आं फोरमायबाय आरो बे मोनसे मोजां निउसमोन नाथाय जोङो लुबैयो जे बर' हारिया जेब्लायबो खौसे लामा हान्थिनांगौ खौसे हाबा मावलांनांगौ आरो हारिनि स्वार्थखौ नायनानै बड'फानि स्वार्थखौ नायनानै हारि दानायनि थाखाय जोंनि राजखान्थिया जाति दानायनि थाखाय जाहाथे पलिटिक्सआ जायो बेखौ नोजोर होनांगौ दिनैसो बिथांमोनहा ज' जानाय इउनिटि जानायनि जयै सरकार दानांगौ जयै गेलेनांगौ होननानै बिथांमोना खावलायदों प्रमद बर'आथ' बे खोथाखौ बुंनानै लानो हाया नालाय बिनि थाखायनो रायजो राजाफोर आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' बिथांखौ अर्डार होदों प्रमद बर'आ मानोना फैबाय थानाय बिसायख'थियाव UPPL हारसिं इन्डिपेन्डेन्टलि जुदि कन्टेस्टिं जुदि खालामोब्ला इलेक्सन जुदि गेलेयोब्ला देरहाया बेखौ अलरेडि बिथांमोना मोनथिखागौ जायनि थाखाय दिनै BPF जों ज' जानांगौ एलायन्स जानांगौ जयै गेलेनांगौ होननानै बिथांमोना दिनै खावलायदों सिगां समाव हाग्रामा महिलारि बिथाङा रिजनेल पार्टिया ज' जानानै सरकार दानांगौ होननानै बुंनायाव हाग्रामा महिलारिखौ बिथांमोना डन्ट केयार खालामदों हु इज हाग्रामा महिलारि होननानै दिनै फैनानै 5 बोसोर जोब्बाय UPPL नि सरकारा 3 सानो जोब्बाय दिनैसो बिथांमोना रियलाइज जादों दिनैसो बिथांमोनाव साननाय फैदों बिथांमोना स्टाडि खालामदों थिंकिं खालामदं दिनैसो BPF पार्टिखौ बिथांमोना नागिरदों नङाब्ला बिथांमोना UPPL हान्जा आरो आबसुआ BPF पार्टिखौ फोजोबस्रांनायनि टारगेट अलवेज एन्ड
फ्रिकुवेन्टलि बिथांमोना डिसकास खालामबाय थायो आरो बेबायदि सिद्धान्तखौ बिथांमोना सावरायबाय थायो। दिनै बिथांमोना पलिटिकेलि दिनै बिथांमोना जोबस्रांनायनि लामायाव फैनायखाय दिनैसो इउपिपिएल हानजाया एबा दिफेन बर' आबसुनि प्रेसिडेन्टआ दिनैसो बिथाङा रियलाइज जादों। दिनैसो बिथाङा सिरि मोनखांदों। बै समाव जेब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा जयै सरकारखौ दादो आं जेबो बुंनांगौ गैया, नांगौबा आङो बिटिसिनि सिबबो जाया जेबो जाया, जास्ट रिजनेल पार्टि इउपिपिएल आरो बिपिएफजों जयै सरकार दाबानो जाबाय, आहाबाव जेबो बुंनांगौ गैया होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा आपिल खालामदोंमोन। नाथाय बे टाइमाव आबसु आरो इउपिपिएलनि मानसिफ्रा मिनिदों। दिनैसो हाग्रामा महिलारि बिथाङा खौसेथिनि बाथ्रा साननो रोंदों होननानै बिथांमोना बुंदोंमोन। दिनै नोंथांमोनखौ सोर बुंगोन? हेल' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप फुल नायबानो जाबाय। दिनै प्रमद बर' आरो आबसुनि प्रेसिडेन्ट दिफेन बर'नि सायाव नोंथांमोनजों सावरायगोन। आबसुनि प्रेसिडेन्ट दिफेन बर' बिथाङा जोंनि बिटिसि ओनसोलनि रिजनेल पार्टिस जायखौ इउपिपिएल आरो बिपिएफ पार्टि होननानै जोंनि रायजो राजाफ्रा मोनथियो। दा बिथाङा आपिल खालामदों फैबाय थानाय जि जानो गोनां बिसायख'थि, बे बिसायख'थियाव इउपिपिएलजों बिपिएफजों एलायन्स जानानै जयै सरकार दानांगौ होननानै बिथाङा खावलायदों। सिगांनो हाग्रामा महिलारि बिथाङा 5 बोसोरनि सिगां हाग्रामा महिलारि बिथाङा 17टा देरहादोंमोन। दिनैसो बिथांमोना इउनिटिनि खोथाखौ सानदों। मानोना बिथांमोना इउपिपिएल पार्टिया दि फैबाय थानाय 2025नि जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव दिनैसो बिथांमोना ज' जानाय इउनिटि जानायनि जयै सरकार दानांगौ, जयै गेलेनांगौ होननानै बिथांमोना खावलायदों। प्रमद बर'आथ' बे खोथाखौ बुंनानै लानो हाया नालाय, बिनि थाखायनो रायजो राजाफोर आबसुनि प्रेसिडेन्ट दिफेन बर' बिथांखौ अर्डार होदों प्रमद बर'आ। मानोना फैबाय थानाय बिसायख'थियाव इउपिपिएलआ हारसिं इन्डिपेन्डेन्टलि जुदि कन्टेस्टिं जुदि खालामोब्ला, इलेक्सन जुदि गेलेयोब्ला देरहाया, बेखौ अलरेडि बिथांमोना मोनथिखागौ। जायनि थाखाय दिनै बिपिएफजों ज' जानांगौ, एलायन्स जानांगौ, जयै गेलेनांगौ होननानै बिथांमोना दिनै खावलायदों। सिगां समाव हाग्रामा महिलारि बिथाङा रिजनेल पार्टिया ज' जानानै सरकार दानांगौ होननानै बुंनायाव हाग्रामा महिलारिखौ बिथांमोना डन्ट केयार खालामदों। हु इज हाग्रामा महिलारि होननानै। दिनै फैयै फैयै फैनानै 5 बोसोर जोब्बाय, इउपिपिएलनि सरकारा थामसानो जोब्बाय। दिनैसो बिथांमोना रियलाइज जादों। दिनैसो बिथांमोनाव साननाय फैदों, बिथांमोना स्टाडि खालामदों, थिंकिं खालामदों। दिनैसो बिपिएफ पार्टिखौ बिथांमोना नागिरदों। नङाब्ला बिथांमोना इउपिपिएल हानजा आरो आबसुआ बिपिएफ पार्टिखौ फोजोबस्रांनायनि टारगेट अलवेज एन्ड फ्रिकुवेन्टलि बिथांमोना डिसकास खालामबाय थायो आरो बेबायदि सिद्धान्तखौ बिथांमोना सावरायबाय थायो। दिनै बिथांमोना पलिटिकेलि दिनै बिथांमोना जोबस्रांनायनि लामायाव फैनायखाय दिनैसो इउपिपिएल हानजाया एबा दिफेन बर' आबसुनि प्रेसिडेन्टआ दिनैसो बिथाङा रियलाइज जादों। दिनैसो बिथाङा सिरि मोनखांदों। बै समाव जेब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा जयै सरकारखौ दादो आं जेबो बुंनांगौ गैया, नांगौबा आङो बिटिसिनि सिबबो जाया जेबो जाया, जास्ट रिजनेल पार्टि इउपिपिएल आरो बिपिएफजों जयै सरकार दाबानो जाबाय, आहाबाव जेबो बुंनांगौ गैया होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा आपिल खालामदोंमोन। नाथाय बे टाइमाव आबसु आरो इउपिपिएलनि मानसिफ्रा मिनिदों। दिनैसो हाग्रामा महिलारि बिथाङा खौसेथिनि बाथ्रा साननो रोंदों होननानै बिथांमोना बुंदोंमोन। दिनै नोंथांमोनखौ सोर बुंगोन? दिनै नोंथांमोना 5 बोसोर सरकार सालायबाय, रायजो राजानि उन्नयननि खामानि मावगोन होननानै बुंदों। दिनै गैया, मोनसेबो गैया। बिटिआर एकर्डनि जि दफायाव लिरनाय जि क्लसेसफोर बेनो दिनैसिमबो इमप्लिमेन्टेसन जायाखै। 5 बोसोर जानोसै, एप्रक्सिमेटलि 4.5 बोसोर जाबाय रायजोफोरनै। जोंना बिटिसि इलेक्सना सेप्तेम्बर दानाव जागोन। ओंखायनो फैबाय थानाय समाव जोंनि बिटिसिनि रायजो राजाफ्रा कनसियासनेस जादों। इउपिपिएलआ हारसिं इन्डिपेन्डेन्टलि बिसायख'थियाव बाहागो लानो हाया, जायनि थाखाय बिथांमोना दिनै हाग्रामा महिलारि एबा बिपिएफ पार्टिखौ नागिरदों। खारना मा, रिजना मा साननानै नायदो रायजोफोर। बिथांमोना बै थांनाय बारावबो बिजेपिनि अक्सिजेन लानानैसो बिथांमोना सरकार फर्म खालामनो हादों। जुदि बिजेपिया सापर्ट खालामामोनब्ला थैलाय उजिलाय इउपिपिएल पार्टि एबा हानजाया सरकार दानो हायामोन। फैबाय थानाय समाव नोंथांमोना बयबो सांग्रां जा। दिनै प्रमद बर'आ जोंनि रायजो राजाफोरखौ 5 बोसोर थगायबाय। गोदोबो आन्दालन खालामनानै बड'लेण्ड सेपारेट स्टेट जाथारनोसै, मोनथानसै, ब्लाड सिगनेचार लांलायलायनानै दिल्लीयाव हैबाय। दिल्लीयाव थांनानै प्रमद बर'आ बड'लेण्ड नांला, बिटिआर जाबाय। बेजोंनो बर' जाथिनि मोननांगौ मोनथाय अधिकार एभ्रिथिं जों मा एक्सपेक्टिं खालामदोंमोन बेखौ जों मोननो हाबाय। फुलफिलमेन्ट जाबाय होननानै प्रमद बर'आ लिरनानै गारबोबाय। दिनै फैयै फैयै फैनानै दिनै बिपिएफखौ नागिरबाय। बियो मा जाखो? बियो सानदो रायजोफोर, प्रमद बर'आ बड'लेण्ड थगायग्रा नाम्बार 1 दालाल, ग्रेटेस्ट लायार बे जोंनि बर' जाथिनि। ओंखायनो प्रमद बर'नि खोथाखौ जोंनि रायजो राजाफ्रा फोथायनो नाङा,
खालि प्रमद बर'आ लेक्सारखौ गिदिर गिदिर होयो खामानियाव जेबो गैया जिर' हाग्रामा महिलारि बिथांखौ खम बखियो प्रमदआ 17 बोसोर 18-17 इयार्सआव जेबो डेभेलपनि खामानि मावाखै नोंलाय माथो मावखो 18-5 इयार्सआव बोरो गिदिर गिदिर इउनिभारसिटि सेन्ट्रेल इउनिभारसिटि मेडिकेल कलेज CIT बायदि बानायगोन इन्जिनियारिं कलेज बानायगोन NIT बानायगोन व्हाटएभार जों दिनैसिमबो नुनो मोनाखै बोरो प्रमद बर' नोंनि गिदिर गिदिर लेक्सार होनाया एभ्रि फेमिलि मेम्बारशिपनो गोरिब गुन्द्राफोरखौ थगायहैबाय गामि गामि थांनानै दाबायदियाव UPPला पावाराव फैयोब्ला बे 5 बोसोरावनो बयबो समान मोनथाय मोनगोन गोबां अपरचुनिटिस मोनगोन होनना बुंदों दिनै गासिबो गैया एभ्रिथिं इज फेक रायजोफोर ओंखायनो नोंथांमोना बयबो सांग्रां जानाया मोजां BJPआथ' UPPखौ जोगारखाबाय UPPला हारसिं गेलेनो हानाय खुनु क्षमता गैया सिगांबो थगायनानै सरकार दादों एबारथ' मा थगायबावनो सिगां प्रमद बर'आ बड'लेण्डनि नामाव थगायनानै रायजो राजाफोरखौ BTCनि चिफ जाबाय एबार मा खालामनानै प्रमद बर'आ मा स्ट्रेटेजि खालामनानै जोंनि बर' रायजो राजाखौ थगानो हानाय दिनै प्रमद बर'नाव खुनु दा आइडिय'लजिबो गैया खुनु स्ट्रेटेजिबो गैला प्रमद बर'आ हारसिंनो गांलाबखा एबार ओंखायनो रायजोफ्रा सांग्रां जादों फैबाय थानाय BTC इलेक्सनाव BJPआबो इन्डिपेन्डेन्टलि गेलेगोन आरो BPF पार्टियाबो UPPखौथ' रायलायनानै जेबो लाब गैखाला मानोना रायजो राजाफोरनो जेरैबायदि कमिटमेन्ट एबा प्रतिश्रुति होदोंमोन बिथांमोना बेखौ पुरन खालामनो हायाखै जायनि थाखाय जोंनि BTCनि रायजो राजाफ्रा दुखु मोनदों जोंनो नांला UPPL पार्टिखौ वी डोन्ट वान्ट UPPL पार्टि एनिमोर होननानै पाब्लिकफ्रा डिसाइड खालामबाय एगेन वी वान्ट हाग्रामा महिलारि होननानै बुंदों वी वान्ट BPF पार्टि होननानै दिनै जोंनि गामिनि रायजो राजाफ्रा डिसाइड खालामबाय सिद्धान्त लाबाय मानोना प्रमद बर'नि सरकाराव गोबां उन्नयन जागोन गोबां एक्सपेक्ट खालामदोंमोन आसा खालामदोंमोन जायाखै जेबो हाग्रामा महिलारियानो गोबां उन्नयननि खामानि मावदों हाग्रामा नङाबा बे BTCआ डेभेलप जाया होननानै रायजो राजाफ्रा दिनै दिनाव बुजिदों प्रमद बर'आ बर' रायजो राजाफोर थगायनाया प्रुफ जाबाय फाइनालि प्रुफ 5 बोसोरावनो प्रुफ जाबाय प्रमद बर'नि थगायनाया रायजोफ्रा ओंखायनो कनसियास जा फैबाय थानाय समाव BJP आरो BPF सरकार दागोन रायजोफोर बे सिदा खोथा दिनै नोंथांमोनखौ आं बे भिडिअनि गेजेरजों खावलायबाय नोंथांमोनखौ आपिल खालामबाय UPPनो भट होनो नाङा प्रमद बर'नि खोथाखौ फोथायनो नाङा प्रमद बर'नि खोथाखौ लानांगौबा बर' जाथिया जोबस्रांगोन अलरेडि प्रमद बर'आ बर' जाथिनि सिमां मिजिं गासिबो दंस' खालामबाय रायजोफोर नोंथांमोनाबो सांग्रां जा रायजोफोर थेंक इउ